हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आरबि ब्लग चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोना नायलांबाय था आंनि दिनैनि ब्लगखौ। लोगोफोर, नोंथांमोना दिनै बरिं मोननो हानाय। नोंथांमोना बरिं मोनबाबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था। आं जाहाथे इन्टारटेनिं इन्टारेस्ट भिडिअ होनो हायो। नोंथांमोना जानो हागौ आंनि बुंनायफोरा जायाखै। नोंथांमोना गोदान इउटुबार हिसाबै नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना आं दिनै इन्टारेस्टिं आंनि दखानखौ दिन्थिगोन। आं दिनै नोंथांमोना बरिं मोननोबो हानाय। नोंथांमोननि थाखाय आं केमेरा जासिहरबाय। थेवबाबो गोदान इउटुब नायलांबाय था आंनि ब्लगखौ। माबोरै मा होयो आं नोंथांमोननो सेस्था खालामगोन। गिदिंथ'आ लोगोफोर, दिनै गिदिंथ'आ आङो। नायनोसै गाबोन मा जायो। गाबोन मट' ब्लग लाबोनो हागोन हाया। ससेबाबो नोंथांमोननि गेजेराव सेस्था खालामगोन आं। आं दा दखानाव थांनो ओंखारबाय। नोंथांमोना नायलांबाय था आंनि दखानखौ। लोगोफोर, आं साइकेलजों थांगोन। फुंनि टाइमाव आं साइकेलजों थांखायो। आं गारिखौ बेलासियावसो लाङो। मानो होनबा फुंनि टाइमाव साइकेल सालायबा मोजां देहानि थाखाय। बेनिखायनो आं फुङाव साइकेल सालायो। ओमफ्राय बेलासियाव आं गारिजों थाङो। बेनिफ्राय आङो थांहोलांसै नामा लोगोफोर? लोगोफोर, थांबाय थादों आं नै। लामायाव रावबोआनो गैयालै, आजिखालि बेस्थ' जाजोब्बायना। थांबाय दखानाव लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय था आंनि आरबि ब्लग चेनेलखौ स्किप खालामालासिनो। पेदाल मारिबाय थादों लोगोफोर नै। भिडिअ खालामदों। नोंथांमोना आंनि दखानखौ नुसिगोनानो नै। मोनफैबाय दखानाव। आं दखानाव मोनफैबाय लोगोफोर। दानि माने मादार सङो लोगोफोर। मादारा फुङावनो फैयो। आङो बोरमा सोरमा खानानै बाय लेट जायो नालाय, ओंखायनो मादारखौ नै लोगोफोर। गैया मानसि लोगोफोर, बरिं जनानै दं ओरैनो। नोंथांमोना नायनो हागोन आंनि दखानखौ। फिसा दखान नालाय ज' गैया, हारसिं हारसिंबो लोगोफोर। माल लाखिनो लोगोफोर, माल फैदो। चिप्स टिप्स लाखियो नालाय आङो, माल गैया जादों बाहाय। नोंथांमोना नुलांबाय थागोन माल लाखिनो। नोंथांमोना नायलांबाय था लोगोफोर। माल लाखि लोगोफोर, लोगोफोर नै आं दा हिसाब खालामदो लोगोफोर। नोंथांमोना दिन्थिगोन आं मालखौ मा लाखिदों आङो दा। नोंथांमोन दिन्थिगोन मा लाखिदों। बे जाबाय भुजिया लोगोफोर, सिरा भुजिया होनना बुङो बेखौ। ओमफ्राय बेखौ मा नाम होनोथाय आंबो मोजां मिथिया।
ओमफ्राय केक लोगोफोर थाइबा दामि केक ओमफ्राय ग्रिन मटर ग्रिन ओमफ्राय थाइजौनि मेंग' थाइबा करि लायो मोनसेयाव ओमफ्राय चिप्स पात्तासे लाखिदो ओमफ्राय बेबो चिप्सआनो मा नाम मोनथाय इखो माल्टिग्रेन चिप्स ओमफ्राय बम चिप्स ओमफ्राय नैबो चिप्स मा नामथाय बेबो चिप्स बिनि नामा गोजा पलिसnya लोगोफोर बारा पलिस नालाय बिनिया मा लोगोफोर मिथिनो नालाय kasong aja लोगोफोर kasih kasong mana होनदो Colgate 20 taka nih ओमफ्राय siapa ini oh tidak benar di sebelah mana ओमफ्राय expert expertnya gila kali मोनसेल'सै माखो बेखौ फांसे फुलि 10 taka ना थाइबानिसो mana mau sampai berapa kita lah jadi 40 50 taka lah 1 taka apa 40 20 taka tanggal lebih kasong lagi di coba lah dapat chips Halo लोगोफोर आं चिप्स आलायखांबाय चिप्स आलायखांनानै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालाम आं बारा गोलाव खालामना नोंथांमोना नायनो बागोन बारा गोलाव खालामबाय थाबा नोंथांमोननि थाखाय आं मोजां लाइक शेयार खालामनानै साबस्क्राइब खालामनो आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना गाज्रि जागोन टेक केयार गोजोननाय थाबाय अके बाय थेंक इउ